Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं आरो सेकेन्ड टाइम मोनसे शर्ट भिडिअ होनो नागिरदों आरो नोंथांमोननि थाखाय माने ब्लगखौथ' खेबसेयैनो गोलाव होनो हाया, बिराद बेस्थ'मोन नालाय आङो दिनै, ओमफ्राय आरो हारसिङैबो गालिबो गैया। दा नै आङो फेमिलिजोंहाय दिनै सानदेमोन नालाय ओरैनो दसे सम एन्जय खालामहैदोंमोन आरो जोंहा जायगायावनो जायनाखि जोंनि लकेलनि मानसि बिसोरथ' मिन्थिखागोन बाथौ खेराइ रिजर्टखौ। स' जों बे रिजर्टआव ओरैनो दसेहाय सानदेआव प्रग्रामबो थायो नालाय बेयाव ओरैनो एन्जय खालामहैदोंमोन आरो इभिनिंआवहाय थांनानै बिदिनो मोनाब्लि स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांगोन होनना आसा थाबाय। स' आङो दा नोंथांमोननिफ्राय जों थांजेननायनिफ्राय देखायसै आरो जोङो थांजेननायावहाय मा जाया, ओमफ्राय लास्टआवहाय मोनसे आंनाथ' माबा मोनसे जानानै होखायो नालाय जोंनिया माबाफोर टुइस्ट जानानै होदों आरो दा नायलांदो नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ चलो। दा नै जोङो जाखांबाय, जानायाथ' बारा जेबो जायासै, ओरैनो जास्ट कफि ओमफ्राय फ्रेन्च फ्राइस भेज पक'रा बिदिल' जानानै ओरैनो थांफिनसै आरो जोङो। जानायाथ' ओरैनो जानो फैखायाखै नालाय, ओरैनो जास्ट टाइम पासनि थाखाय हाबफैनोल' फैदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोङो थांनोसै, थांनायावहाय ओमफ्राय ओरैबायदि उसुबिदा जानानै होदों बेसारा गथ'ना नै सेन्देलानो जनानै होबाय मोननैबो, बहुद जामेला मामा जानानै होयो। बाट इट्स अके, बेबो मोजां मेम'रिससो, इन्ट्रेस्ट जादों आरोना, जों बहुद इन्जय खालामदों। ओमफ्राय दा नोंथांमोन बयनिसिमबो गुड नाइट, बाय बाय, लाभ इउ अल। आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोन बा इन्जय खालामदों होननानै। ओरैनो जास्ट टाइम पासनि थाखायल' बानायदों आरो बेफोरो जेबो गाज्रि दासान। स' बाय बाय, गुड नाइट, लाभ इउ अल।